बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय समफोराव आसामनि गुबुन गुबुन उदखारि आफादफोरा सरकार आरो पुलिसनि सिगाङाव हाथियार गथायनानै गुबै दाहाराव फैनायखौ नुनो मोन्दों। बेबायदि समावनो आसामाव खनसेयैनो गोबां उदखारिफोरा सरकारनि सिगाङाव हाथियार गथायबावनो साखाफारा जाबावदों। पुलिसनि सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला फैगौ 12 डिसेम्बराव गासै सा 1000 ब्रु उदखारिफोरा हाथियार गथायगोन। आसामनि हाइलाकान्दि जिल्लायाव ब्रु उदखारिनि गोबां सोद्रोमाफोरा पुलिसनि सिगाङाव हाथियार गथायगोना मोनसे गोजोन थासारि फैगोनखौ इसारा होदों। हाइलाकान्दिनि उफ्रा एसपि बिदुत दासआ बुंदों, इउनाइटेड डेम'क्रेटिक लिबारेशन्स अफ बाराक भेलि आरो ब्रु उदखारिफोरा मिज'रामजों नांजाबनाय सीमायाव हाथियारफोरखौ गथायगोन। मख'नो गोनांदि थांनाय 2018 मायथाइयाव मिरु सरकार, मिज'राम सरकार, त्रिपुरा सरकारा ब्रु फ'रामजों गोरोबथा जादोंमोन। गहपुर हालामनि मुस्रिमा कुन्जय बर' उराङा गोमानानै दङ। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय हेलेम ओनसोलनि सान्दामारि काउरि फोथार गामिनि मुस्रि बिराज उरांनि बिसि मुस्रिमा कुन्जय बर' उराङा थांनाय 7 साननिफ्रायनो गोमानानै दङ। नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बायदिब्ला सम सम मेलेमनि जेंनाबो जायो होननानै फोरमायदों। बेनिखायनो गोमानाय आइजोखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 7022902639 बे जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायदों नखरनि सोद्रोमाफोरा। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि बेफ्रुसार बिबुंथि, बनसु होननाय आफाद बेबायदि गैया। बनसु माने बिपिएफनिनो गेसाव आलुनि बस्थायाव थानाय गेसाव आलु। थांनाय 2 बोसोरनिफ्राय जेब्ला बिटिआरखौ बिजेपि आरो इउपिपिएलआ सालायबोदों, बै समनिफ्रायनो हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैसिमबो एसेम्बलि हाउसआव थांफेराखै। बिनि गुबै बाथ्रायानो जाबाय हाग्रामाया गावनि उदै आरो गावनि जिउनि बागैल' सानो। देबरगावनि रायजोफोरनि भट लाखांना बिथाङा देबरगावखौ जमैदि गारलाथारनानै दोनबाय। बेखायनो रायजो राजाफोरा बिथांखौ जेरैखि जाया देबरगावनि मोनसेबो गामियाव हाबनो होनाङा, गाज्रि रोखोमै बेबहार खालामनांगौ। सैमाफोरखौ जेरै हाबोब्ला अन्थाइ खुबैयो, बेबायदिनो देबरगावनि रायजो राजाफोरा खुबैनांगौ होननानै इएम राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदों। बिटिआर गोरोबथाखौ लानानै गोजोननाय गैया। बारग' बड' भलन्टियार्स फर्सआ आफादनि बारग' गायसनगिरि मासिगिरि डक्टर फुकन चन्द्र बर'आ बिजाथाइ फोरमायदों। बिटिआर एकर्डआ इलिगेल एकर्ड। भारतनि संबिधाननि अलरेडि 6 शेड्युल जानाय बिटिसि जाखांनायनि उनाव जुदि एकर्ड जायो, 6 शेड्युलनि अट'नमास स्टेट जानांगौमोन, नङाब्ला आलादा रायजो जानांगौमोन, नङाब्ला इउनियन टेरिटरि। नाथाय बेनि अनगायै मुंखौल' सोलायनानै बिटिआर खालामनानै दोनबाय। बिटिआरनि उदालगुरि जिल्लायाव फैगासिनो दङ इन्डियान आइडलाव देरहानो हानाय मेथाइ रोजाबगिरि। इन्डियान आइडल सिजन 12 खौ देरहानाय आरो साबसिन जावजा मेथाइ रोजाबगिरि पवनदीप राजन आरो अरुणिता कन्जोलआ फैगौ 11 डिसेम्बराव उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि दख'रा एबसुनि खुंगा 40थि बोसोरारि जथुम्मायाव मेथाइ खनफैगोन एबा बाहागो लाफैगोन। आजमलजों खुदुम जानायनि थाखाय कंग्रेस दैदेनगिरिया दोलोनिफ्राय होखारजाबाय। धुब्रीनि एमपि आरो एआइयुडिएफनि गाहाय बदरुद्दिन आजमलनि मोनसे खुदुमनायनि थाखायनो दोलोनिफ्राय होखारजाबाय। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि सासे दैदेनगिरिया मिथिनो हानाय बायदिब्ला कामरुप जिल्लानि सन्तलि सुपामारि जिल्ला परिषदनि सोद्रोमा शाहजान आलीखौ कंग्रेस दोलोनिफ्राय होखारबाय। शाहजान आलीखौ फैबाय थानाय 6 बोसोरनि थाखाय कंग्रेस दोलोनिफ्राय होखारनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय बुधबारखालि एआइयुडिएफनि गाहाय बदरुद्दिन आजमलआ कासुमारायाव दोलोनि बानजायनायाव खुंनाय मोनसे सुबुं थुबुरमायाव बाहागो लानो थांनाय समावनो सन्तलियाव शाहजान आलीनि न'आव हाबलांनानै आदार जालांदोंमोन। आजमलआ शाहजान आलीजों मोनसे जर'खा मेलावबो सावरायदोंमोन आरो मेलनि जोबनायाव आजमलआ शाहजानखौ रायजो राजाफोरनि गेजेरावनो उदाङै खुदुमदोंमोन। बे जाथायनि उनावनो कंग्रेस दोलोनि गेजेराव सोमावग्लुंनाय थासारि सोमजिदोंमोन आरो आजमलआ खुदुमनाय जाथायखौ बिथा खालामनानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया जिल्ला परिषद सोद्रोमा शाहजान आलीखौ 6 बोसोरनि थाखाय दोलोनि सोद्रोमानिफ्राय एरख'नाय जायो। नाथाय शाहजानखौ मा जाहोननि थाखाय दोलोनिफ्राय होखारनाय जादों बेनि बागै कंग्रेसनि होखारनाय नटिसआव जेबो मख'नाय गैया होननानै सुलुङाव फोरमायदों।